ॐ लम्बोदराय नमः। साला बुरे खाने फिसालायखौ दाबो सिखाराखै नंगौ बेलाय बै आफा बुरे खानाय हे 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 दाबो सिखारमाराखै मालाय थ'ला नाफ्लाङोना दाबो सिखारमाराखैसो नै आफा बुरे खानाय नै आफा हे मा जागोनलै बिजों Hei, sini mudah kita maafkan. Ayo undang dia. Kalau mudah sih buri sendiri, kita sih sekali. Orang sudah pernah nenani. Kita harus kata. Weh malah cuma thola. Namlah mana? Morning walk kamu mana ba? Apa? Ni aku kamu mana? Aku mana mana? Ini baca nu tak tising je nengu. Nengi ayu anu sungsing je undu salah. आरो गाबोननिफ्राय बेबायदि उन्दुबाय थाबावनांगौब्ला अखाना नोङो बेटा बेबायदिनो सानजौसे उन्दुनानै जाबाय थानो बे लेखाया गोख्रै फरायनोबा फराय नोङो Hei, pelan gue, sita nengok. Hei, bukan aku sih bikin gue dengar. Kayak, dinikah muzang pernah nak pernah dengar. Mana tak muzang pasti nana ni pas saja baik. Dengar ya, cek. Lagi sing. Spesial lagi nang pernah bah. Lah. Malah ni bisa pergi. Hasil kau pernah kau nak. Anak tu bisa kasih mana sih? Hakak kerana ini. जेबो बिलिखौनो दोना नामा बिलाय बिफानिखौलाय बेसेबां थाखा थांनो सानदों बे गावनि फोरोंनायाव साला बे आरो उन्दुजासे सानजौजासे उन्दुनानै लेखा फराया मा फराया जानाय बबेबा लोगोफोरजों बेरायनाय थाबाय थालां बेबायदि दब-दबसो मानसिया हिनजाव गारनानै बेसे टेनसन बेखौ मा मिथिनो फरायनायखौनो मोनदों लोगोनावसो बेरायहैलाबायजां बे पाबजियानो जाथारसिगोनलै नोंखौ बेटा गारनोबा गार नों बे पाबजि गेलेनायखौ बारा मबाइल देख्रुब नाथुर होजोबगोन आं रागा जोंबा नै बोराया मबाइलावथ' बोरै लांगाबाय बिनाय गंसे बिनायमोन दाबो होनायाखै आरो फरायथिनहरो Jalan ini jauh gak kawai mah dile boleh murah. Nah. Tadi saya yang pura namun jadi berah. Wih, tadi
बालुराय न' खामानिफ्राबो बुरजा दंथारोबा हौवाखौनो दाननांसिगोन एसे सिखाया गुबा बिदिनो दाननो हागोन ना बे बोराय मानसियाला फिसालायाबो अलसिया खामानि दामानि हुदाया दाननोबो खालामरा मा लेखाबो फराया माबो फराया बेखौनो थिनोसैलां आलाखौ हे बहा थांब्रबलायखोब्रा बेलाय हे सालाजों आयै मा खालामनानै जाबावनांगौ जाखो बे सालाखौलाय यासो जोंनिया मा खालामदोंब्रा संनाय गैयालै न'आवलाय यासो जोंनिया न' दंना गैयालै बेरायनो फैला बायदिलां मोनथारजों न'आव थाले सोरब्रा जालाखौ नामा र'लै दसे दसे बिरा थाब खेव फरायसानि नखल लिरनायाव मा थुमखिथु बायदि नुब्ला नुजाबोलै न'आव थानो माना फैला बायलां ए जेबो जायगा होला आन्डारस्टेन्डिं जि जागोन जिरायनाय सिरां उनफ्रावसो वा मोजांथारब्रा जिरायनोबो सामफ्राम नखलसो लिरगासिनो नोंलाय लेखा फरायाखै नोंलाय मा फरायबाय थानोब्रा गोदो फरायखानाय दंखायो नखल लानांगौलै दा माखौ लिरनो इडुकेसन ना माथो नै नंगौमोन खोमालै बारा मोजां नायाखै आं रुटिनखौबो नायबासो मिथिसिगोन नङा मानो फैदों बेरायनो फैदों बरिंथार माथो बेरायनायनिबो टाइम थायोना माथो फुंजानि फैलाबायखो फाग्ला न'फ्रावसो होखारजायाखैथ' जेबो जायाखै फाग्ला मा होनदोंलै आसो दिनै खैटानिफ्राय जोंना एग्जामा 10:30 ना बेसेमोन खोमालै रुटिनाबो गैया माबायाखै ए नंगौ नामा नोंनावबो गैलायबावासो आं नायनो रोङासैब्रा दाख्लैबो मबाइलाव सासे मानसिया हरदोंमोन बेखौबो दानना लाफ्लांबाय दा बिहरफिननायसैनोसो हाथाराखैमोन फाला माथो आस'खान्दासो गावना फैलायबाय नोंलाय देब्रा दसेल' थागोन माथो फाग्ला दा प्रफेसारफोरजों हमजाग्राय मागोनथाय बिया लानांगौ फाग्ला 98 99 लाखिनो हायाबा एबार जेमोनहा बेग थादों गोदो नखल लानाय एक्सपिरियेन्स दंखायोलै नोंहा सिन्था गैया हाखायो मालाय नोंबो न'आव रायजागासिनो आरो नोंहा डिस्टार्बसो खालामफैलायबाय नोंहाबो रायजादों आंहाबो बिफा बोराइजों रायजामारदोंलै आंहा फनाव रायजाहरदों सोरजों दयो सोरजों जाला ओरैनो रुम भारा दोननानै नोंखौ फिसिगासिनो अमा बुन्दा बायदि होनहरजानाय खोनायाखै बाबु बिदिसो नोंना होमबा डिस्टार्बसो खालामफैबावदों र'लै दे फैथारलायबायनिफ्राय आंहा एन्सार नागिरनांगौ दसे गोलांसैलां दहाय बिफा बोराइजों साहा रुटियावनो फोजाजादों मालालाय सामब्राम माला सारिथायाव सिखारखो नोंलाय माथो 7टा 8टायावसो बिफाखौ रायजाबनानै खोन्थायो नोंसिनि न' खाथिनि मानसिफ्रा 8टायाव सिखारनायखौनो 4:30टायाव सिखारनाय मोनबाय बियो सामब्रामा आइहाव माथो उन्दुमारबायसोलै फरिखाखौ थाल गैमारलालाय बे मानसिया र'लै र'ब्रा दा नागिरफैजाबा जाना लागोन नों मोसौ दा फरिखायाव आंखौ डिस्टार्ब खालामथारसिगोनलै नोङो जालालै नोंसोर दा फिफाया आंनावल' सोंफैदों आरो नागिरफैदों र'
बे ओरैनो माबायदि सन्देह खालामखायो दिस्टार्ब मा थांजों माथो थाङाब्लालाय माथो खालामनांगौ फरायलै नोंहा फैलाबोलां दिनैफ्राय आरो दा फरिखायाव आंनाव दा सोंहरखालै मा दिस्टार्ब जायो फाग्ला टारगेट दं टारगेट हिनजाव लानायनि बोरै जागोनलाय हारसिं मोजां नङाबा इउनिभार्सिटियाव एडमिसनखौ मोननाय नङा माथो हाबलाय मालाय थांमारगासिनो दं बे बोराय जाजोब्बायब्रा माथो दालाय फिसा बोरायना जेरावबो गैलालै आंखौ रायो लोगोफोरखौबो रायबावोसो लोगोफ्रा माथो फरायजोबथारोब्रा आं फरायमाराखै माथो फरायनांसिगोनलै दिनैफ्राय आंबो अबाव थांनानै दानो फैफिनलायखो बेलाय कलेजाव एडमिसन मोनबाय नङागोन आंबो फिसा बोराया मोजां मोनबानोथ' लोगो माखायाबो फरायजोबखायो आंनावसो फराया ओमफ्राय बेखौ एसे खम खालामनांसिगोन दे फरायनांसिगोन एगजामाबो दिनै दसेयावल'बा एसे नायनोसै र' आंबो इडुकेसन मोनदों नामा दिनै ओमफ्राय 99 लानो सेस्था खालामनांसिगोनलै एसे दिनैथ' जानाय नंला न'खरखौ दांनो हालायसिगोन माथो हाथाराखैलै आवगोल नायनायफ्राबो गोसोआवनो थायासै माथो बावजोब्बाय न'खरखौनो दांनासैलै आंबो दिनै बबेनिफ्राय मोजां जानो फैगोन माथो लेखा फरायगासिनो न'खरखौबो हानाय नङागोनलै माथो सिस्टेमफ्रालाय ओरै खना सारि खनाया माथो सिसि केमेरा नुदों आरो नांगौबा गोसोआवबो लानोसैलां जा हायैखौ लिरना फैनोसै संजाबा लासिंसिं दिगदारसो जागोन मानसिफोरनि गेजेराव मोजां जामारबाय खोमालै बे बिफा बोरायनि बुंनाया खाथि मारबाय खोमालै बिदिबाथ' मोजां जागोन दे फिसादे मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो बे मोसौ दामब्रानि बेलखौ थुना होदो आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे कमेन्ट खालामना हो आरो जोंनि दाहानि मोदै सर्ट मुभियाबो ओंखारनो बावलालै नुखासिगोन साबस्क्राइब खालामथार नोंसोर चेनेलखौ लोगोसे शेयारबो खालामदो खुलुमबाय खुलुमबाय